बेथ' बिराद मोनसे जोंनि गोबाव समनिफ्राय लुबैनानै थानाय माने गोनांथारानो माने गोबाव सम माने बिराद बयनिबो गोसोखौ माने खस्थ' होबोनाय दुखु होबोनायखौ जों दिनै बे सारनि अननायजों मोननो थांगासिनो थानायाव माने मा खोथाजों माने फोरमायनो बे खोथाखौनो मोनाखै आरो ओरैबायदि गोजोननाय मोनदों। गामिनि साफ्रोमबो रायजो राजा आइजो बायदि गथ' गथाय बयबो माने गोजोननायानो उसिफावनाय आरो माने बिथांखौ माने जों गोसो गोरबोजों माने बोरसो होनो गोसो जादों आरो माने इयुनाव जाहाथे बेबादिनो जोंनि सुजुग अभाब अभिजुगखौ जिहेथु नायलांबाय थानो मोन्थों बेखौनो आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय आरो बिथांनिसिम। दिनै जे बे गोथार दिनाव जोंनि बेसेबांबा गोबाव लुबैनानै थानाय बे गरामारा गामि लामाया पिसि ब्लक जानोसै बेखौ जों रायजोनि साफ्रोमबो सुबुङानो जोबोद गोजोननाय मोनदों। माने जोङो दिनै ओरैबायदि मोनदों माने बेसेबांबा बोसोर हास्थायनानैबो जों नुफेरै बुस्थुखौ जेनेबा दिंखिया बिबार मोननाय बायदि मोनदों आरो जोङो दिंखिया बिबारा जेरै मोननो थाङा बेफोरखौ जों दिनै मोननाय बादि मोनदों आरो दा सिगाङाव जों ओरैबायदि खस्थ'मोन माने गारि घरा लामा सामा थाबथालाबायनाय जेनेबा स्कुलफ्राव थाङोबा गारिफ्रा थाबथायो हाब्रुजों ओरैजों आरो दालांफ्रा बायो बेफोरखौ जों गामिनि मानसिफ्रा खुनुरुखुम बानायोमोन खिन्थु लं लास्टिं जाया माने एखमबा बिदिनो बायनानै बानायनाय लामाया दालाङा बायनानै माने ट्राफिक जाम जेनेबा थांनो हायि बेफोर खस्थ' मोनोमोन आरो दा इयुनावबो जाहाथे बिथां MLA नि अननायावनो जाहाथे आरोबाव माखासे गोनां लामाफोर दङ जेनेबा बै दुब्लियाव थांनाय मोनसे लामा दं बियो ओरैबायदि अबस्था जानानै दं दा थांनाय बोसोराव दैज्लाङाव माने औवा थुफबनानैसो खुनुरुखुम सोलिनाय जादों। ओमफ्राय बे लामाया आगोल समफ्राव बायबाय थायोमोन दा थांनाय बोसोराव खुनुरुखुम लाखिनाय जाहैदों आरो बायोबा ओरैबायदि उसुबिदा माने माइ गायनो थांनाय हिनजावफोर बा माबाफ्रा ओरैबायदि दख'ना फिसिनानै माने बारनांगौ जायो दै बारसोमनानै थांनांगौ जायो दा बेफोरखौबो जोंनि बे 31 कनस्टिटिउन्सि MLA बिथाङा जाहाथे नाहरो थिग खालामो बेखौबो आं आर'ज गाबनाय थाबाय।